लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावनाय थाबाय। ओमफ्राय दायो जोङो माबा थांनो नागिरदों आरो ना जामगुरियाव। आं आरो लोगो खासेखौ माने नेगासिनो आरो दायो ओमफ्राय मोनफैथ'वाखै आरो। ओमफ्राय जों दायो माबायाव थांसै जामगुरियाव थांसै एसे हाथाय खालामनो थांनि आरो। ओमफ्राय दायो जों थांगोन ओमफ्राय नायनोसै मा खालामनाय जायो। स' नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम। Ayong Farisa. Hai. Hai Kordi. Nah, jeung ayong burika. Jambibi je berengai. Jambi itu loh. Coba lagi lo. Kasum video mo na sumoy. Cigabaw nin basyang di ba? Gamang karena lag kanang karangnya. Dah sekar bagas sih deh kasih. Ah, udah masak ke? Ang मानसिफोरखौ थाबायनो थांगोन होननानै बुंहरखादोंमोन ओमफ्राय सोरबा थाबायनो थांगोन होननायखाय थाङा नैखायनो आङो दिनै स्कुटिदो अरे कहना क्या चाहते हो स्कुटिदो थांसै आरो ओ भाई मारो मुझे मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है ब्लॉगखौ मानो खालामो मानो जाबाय थांसै जोङो टाटा बाय बाय नायबाय था नोंथांमोना भिडिअखौ सलायगोन दिनै आं गाखोगोन आं खिन्थु मालायदो गाखोनो डेन्जार गिखायो दै बेलेगफोरदो गाखोनो डेन्जार गिखायो आं आयु दिनसो गाखोगोन आरो कृष्ण गिखायो आं दा फिदिंनो ए नै साबिखौबो फिदिंनो रोंबो खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया जात्रा mana लाबो जों माबानिफ्राय सलायनो हागोन माने सकनिफ्राय हागोन र' सलायनांगौ badan kada. Kamu udah nang ngapain sih? Aku udah lagi sore nang apa di dalam dia. Jib, barian kada mana? Kintu kamera bara macam nggak kerana ke kintu real ada dia barian kada na? Sonjak ya deh, Bapak. Sebaiknya merah di video kamu rasa ada mana?
दायो जामगुरि मोनबाय जोङो पक'रि लायनि जोङो पक'रि जानो लुगैदों चावमिनसो जानो लुगैदोंमोन आं चावमिन मोनजानाय नंला इबिसो पक'रि सावो खिन्थु भिडिअ करছো दे बेया नापाব ফটো উঠাই আগুৱা অ কেইটাকা নিবি 20 টাকা নালাগিলে জি Sintang iseng itu tanggasnya takut itu bye yang mana itu tanggasnya kamu yang mana Bisa ada yang ah betul hello ramah tuh mau tunda ini jangan yani Anilani dokan. Amo nih mama pun sekolah langsung. Ah hello. Hello. Mama tuh jadi. Kian sang. Anak kacau tak apa sih ya? Oh nostalgia sih, anak nostalgia. Saturday ane nostalgia, skuti deh kali deh. Tayo banza ba anay banza ba mari gali de kanne gali sigimun pasta to gali da ada kan sih bak ni aisyah ni noa onari da hani no Này dừng mà hạt thăm là nó phải khơi này đưa này à lùi man mang sờ nó tới bây giờ trong gọi đây ô mặc này